खुलुमबाय लोगोफोर आंनि बर' मिक्स कार्टुन चेनेलाव नोंसोर गासिखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनाव थुनानै लोगोफोर अलावबो शेयार खालामना लोगोफोर मानोना आं जेब्ला भिडिअखौ आपल'ड होगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनगोन लोगोफोर Hi, Sixy. What nonsense? साइकेल बोरायनि सेन. What? Excuse me, Zaru. मा साइकेल बोरायनि सेन जाखो आंलाय? Zaru. Oh, hello, Hero. Excuse me. मा, excuse me, madam. Oh, Hero, आंखौ जा मा Sixy दाहोलाबाय. लामा सामानो लाजिया फांजियानो. Hi, Sixy. थाथ'ना दसे. What nonsense? सिनाया हसे आंजों दालाराय मोनथिबाय. आयौ, सना. माथो रागासो जोंबाय नोंलाय? रतना, सना, बहा थांनो नागिरदों? आंबो थांफानि? हागोन दा आंखौ लोगोआव लांफानो? What rubbish? Nonsense, साइकेल बोरायनि सेन सिनाया हसे आंलाय नोंखौलाय मा लांफालाबायनांगौ सि? जाबाङा थांलाय. आयौ, सनाया मा सिरागा खराब्रा? गिलु बालुनो थैखाबायसोहाय सयथिबो. ओइ, सना बहा थांनो नागिरदोंब्रा? खोन्थालांदो आंबो एसे आंबो थांफानोब्रा. दोर, फाग्ला लामानि मानसि लामाजों थाबाय. मा सिनाया हसे मा जाला मोनला लामा सामा सिख्ला एदावलाबायनाय बेलाय. गाबागाव लामाजों गाबागाव थाबायलांहाय फाग्ला गोनां. आयौ, फाग्लिया अरखिसो माथो. थैखाबायलै सयथिबो. दोर, फाग्ला नोंनि थैखौलाय आंलाय मा मोनथिगौ सि? थैनो गोसोबा हाखराव बाज्रुमनानै थैथां फाग्ला गोनां. आरो नङाबा बे थास' बिफाङाव फासनानै थै नोङो फाग्ला गोनां. आयौ, थैहां फाग्लि मा थैलाबायनांगौ जाखो आंलाय? थैबालाय नोंखौ बोरै मोननांगौब्रा आंलाय? आयौ, फाग्लिया लाजिथाराबोहाय. माखौ लाजिलाबायनांगौ आंलाय जाम्बि? लाजियाबो स्नेह हसेया लायलाबायनो. ओइ, सना थाथ'दोब्रा दसे. What nonsense? आइ दै फाग्लिया आंखौ सोबाबावबाय. ओइ हिर' जाला माला आंनि मोदोमाव आखाइ दाहो मोनथिबाय? होलालै सना होला दे. ओइ जारौ नोंना मा मुंब्रा खोन्थालांदोना एसे? थोद फाग्ला लाजिगै हौवा सोबा जानानैबो लाजियासै नोङो आंजों। नाम गैया आंनि नामखौ मानो नांगौ नोंलाय? नाम गैया? आयु जारौना नामानो नाम गैया नामा? थोद फाग्ला जाला मा दाबुंबाय था आंनि सिगाङाव? आयु सना मासि अरखिलाय नोङो? खोन्थादोब्रा ओखि मा नाम नोंना? थोद फाग्ला आंना नाम गैया होनबायना बुजिया नामा नोङो? आयु नोंना नामानो गैया आरो नामानो? थोद फाग्ला मा जाला मोनला गोदाव सोराव बुंलाबायखो आंखौलाय? दङब्रा नामालाय जाम्बा खोन्थायाखैसो आं नोंनो। खोन्थादोब्रा आगै सना। थोद फाग्ला आंनि नामखौलाय मानो नांगौ नोंलाय? नाम मोननानैलाय मा खालामनोसै आंखौलाय? ओइ नाम गैयै हिर'इन गोसोथोनो नागिरदों आरो नोंखौ जाम्बिलाय। बेखौनो सोंदोंथ' आरो जारौ। दोर फाग्ला गोनां आंखौ गोसोथोनोसो नागिरलाबायदों नोङो फाग्ला गोनां। नोंखौलाय मुगै सुगै सोर लानांगौसि? जाम्बा बालरफायनो खाजायाव गैया बाजायाव गैयानो। रावबो लायाबाबो नों लागोन ना जारौ? दोर फाग्ला गोनां आंलाय मा लालाबायनांगौसि नोंखौलाय? फाग्लि गोनां मानो लाया जानांगौ आंखौलाय ब्रा? दोर फाग्ला गोनां मुगै सुगै साइस गैया बाइस गैयानो सिगारेट सोबनोल' रोंगौ गुन्दा दानो। सिनाया हसिया गार आंलाय नोंखौ मा लालाबायनांगौसि जाम्बा? जाम्बि माथो फेसबुकआवलाय सिनायिफोरानो मेरला रायलायलायनानै लालायो मालाय जाम्बि। जोंहाबो बिदि रायलायनानै लालायसैब्रा जाम्बिलाय दाथ' नुलायखाबायबो ना। ओइ एक्सकिउस मी हिर' आंखौ सिनाया गारा जाला मोनला रायलायनो फैदों बेयाव। ओइ जाम्बा नोंखौलाय सोर लानांगौसि जाम्बा बालहैनो? ओइ सिख्ला नों लागोनब्रा जाम्बिलाय। खामानि गैया दामानि गैया खालि सिगारेटल' सोबनाय। गुन्दा दा बायदि बाइकबो गैया खेबसेबो गैया नोंखौलाय सोर लानोसि? ओमफ्राय जारौ आंनाव बाइक खेबसेनो थाबा आंखौ लामारगोन ना? औहाय फाग्ला ओमफ्राय आंनो स्कुटि बायना होनांगोनलै स्कुटि बायनानै होआबाथाय आं लाया नोंखौ। सना होनबालाय नै सना गाबोननो लायनोसैबो आङो बाइकखौ। ओमफ्राय आंनो स्कुटिखौलाय माला लायना होगोन नोङो? जागोनब्रा सना बेफोर उनाव। दोर फाग्ला गोनां आंखौ उनाव जागोन होननानै थगायनो नागिरदोंना नोङो? जाम्बा स्कुटिखौ मोनाबा हले आं नोंखौ लायालै। नों हले आंखौ लानोबा स्कुटिखौ बायनानै होग्रोथारनांगोन नङाबा आं लानाय नङाहाय। आं स्कुटि मोनबासो नोंखौ लागोनलै स्कुटि मोनाबाथाय लाखायालां। आयु थोस फाग्लि बोरै बाइकबो स्कुटिबो बायनो हानांगौ आंलाय जाम्बि? ओरैनोबा आंनाव फैसायानो गैखाया आइनावसो बिनो नागिरदों आङो ओरैनोबा फैसाखौ। थोर फाग्ला हौवा बिदिबालाय नाङाहाय आंनो नों बायदि हौवाखौ। बाइकखौनो दासिमबो बायनो हायाखैबा नोङो आंनो स्कुटिखौलाय माला बायनानै होनो हानांगौ? थोर फाग्लि बायनानै होनो हाया जायो नामा? ओमफ्राय हिर' बिदि उनाव बायनानै होनो होननानै थगायनो मोननाय नङा दे। थगायालै फाग्लि जिरख'नाय आंनि दाउ मैना ददेरे फांदां आंनि गुफुर गावदां। ओइ हिर' थगायनो मोननाय नङा दे हयले मोनथिखा। थोस जाम्बि मानो थगायलाबायनांगौ आंलाय नोंखौलाय? नुलाय बाल ओमफ्राय बायनानै होनो हायाबा बायनानै होनो हाया होननानै खोन्थाखा आंहा नेबाय थानानै लस जायो ओरैनोबा। जाम्बिलाय बायनानै होगोनब्रा आङो नों जेबो टेनसन लानाङालै जाम्बिलाय। दे होमबालाय आदा सना। ओइ आफा मा जाखो? आंनो बे सानैसोआवनो बाइक होनो हायाब्ला न'खौनो फानगोनसो आङो। बाइकखौ दाना लाना मा खालामनो नोंलाय? कर'ना भाइरासनि थाखाय न'खरनि अबस्थायानो बिराद गाज्रि आरो नोंहा बाइकनि सोर होनहरदों बेयाव? कर'ना बाद दे बाल आंनो बाइक नांगौ आं मिथिया। आंनो बाइक नांगौ आरो जुदि नोङो बायनानै होनो हायाबा न'खौनो फाननानै बायगोन आङो बाइकखौ। न'खरनि अबस्था आं जेबो मिथिया दा बावैनो नांगौ आंनो साननैसोनि गेजेरावनो बाइकखौ। आइ बिमा ओरै फैलाय नोंसाला नोंनि फिसाला आखल मोजांखौ बुजायफै। मा जाखो मा फिसाला दावराव दावसि नांलायबाय थाखो नोंसोरलाय? नोंसाला आखल मोजांनो बाइक नांसिगौनो। हा बाइक नांगौ नालाय बायनानै होदो मा। आयौ फाग्लिया बिमा जानानै बुजायनो नागारै। हा फिसालाया देरबाय कलेज फरायलायबाय बाइक बिबाय नालाय बायनानै होदो। आजिखालिलाय सोर कलेजाव थाबायनानै थांबावो? गासिबो कलेजाव बाइकजोंसो थांजोबखायो आजिखालि रावबो थाबायला कलेज थांनायाव।
हा बायनानै होबानो जाबायना फिसाला सासेल'खा ओरैनोबा बायनानै हो फाग्लिया बादा होनो अनगायै बायनानै होनोसो थिनबावबाय आंखौ आंनो बायनांथारगौलै आं मोनथिया आंनो दा बावै नांथारगौ आं जेबो मोनथिया आं जा दं माल माथा फानहैजोबगोनसो बाराबा बाइक बायनानै होआबा ओरैनोबा बाइक गैयिनि थाखायनो सिख्लाफोरा रावबो लाला आंखौ सालासुवार सिख्ला थिखोनोसो बाइक नांगौ नोंनो सिख्ला थिखोनोसो सिख्लानि थाखायसो बाइक बिदों नोङा सालासुवार बिमा बिफाया लेखा फरायनायाव मोजां जाथों होननानै नोंसिनो बाइकखौ होयो नोंस्रा सिख्लाखौ दिखोनानै खिथुआव लानानै बेरायनायावसो बाइकखौ बायो नङा होमबा गैया आंनाव थाखा फैसा नोंनि सिख्लाखौ खिथुआव लानानै बेरायहोनो थाखाय जेबो फैसा गैया आंनाव नों जुदि बे साननैसोनि गेजेराव आंनो बाइकखौ बायनानै होआबा आं लेखा फरायनायखौ नागारसै फराया आं लेखा थेखा मालाय लोगोफ्रा मा गासिबो बाइकजोंसो थांजोबो आंल' हारसिं थाबायनानै थाङो लासिं सिंनो आं मोनथियालै आंनो दा बावैनो बाइक नांगौ गाबोन समफोरनि गेजेरावनो आरो बाइकखौ होनो हायाबा लेखाखौ फरायलांखाबाय आङो नोंनि थाखायनो जाजोब्बाय बेफोर गासिबो बिमा जानानै बुजायनो नागारो लाइसो होलायलायबावो मानोथो फिसाला सासेल'नो बाइक गंसेखौनो बायनानै होनो हायाबालाय मानोथो फिफा जादों नोंलाय बिदिसो बुंलायलायबावदों नोङा बिदिसो बुंलायलायबावदों अब्लाथ' नोंनो फोरोंखादों होनब्ला फिसालाखौ बिमा फिसा लोगो लालायलायनानै बाइक बायनो रोंनाव फैदों बेयाव फैसा थाखाखौबा खामायनो रोङा सालाफ्रा जानाय खिनायल' बायनानै हो गावबागाव फैसा दंबा आंनाव फैसा गैयालै बिदि सिख्लाखौ खिथाव लानानै बेरायनो थाखाय बाइक बायना होनो फैसा गैया आंनाव गावबागाव फिसालानो गावबागाव बायना हो फैसा थाखा दंबा बायना होनाय होयैखौ आं जेबो मोनथियालै आं हले बाइक बायनानै होआबा लेखा फरायलांखाबाय नुदों फाग्लि नोंसालानि आखलखौ नोंनि थाखायनो गासिबो जाजोब्बाय फिसाला सासेखौनो बुजाय रोङा फाग्लिया खालि गावनि देलायनाय जानाय खिनायखौल' मिथिगौ नोंबो बुरिलायनानैबाबो दासिमबो सिख्ला गोरलै बायदि लिस्टि फुनानै देलायलाबाय थायो बियो फाग्ला आंनि देलायनायखौलाय मा नांजादों नोंहालाय आं जिक्स देलाय मानो आंनि गोसो मिथिबाय नोंहा बेयाव मा नांजादों हा माला बुरिखो आंलाय हा फिसाला सासेल'नो बाइक बायनानै होनो हाया बेसे थाबायनानै थानांगौ फिसालायालाय कलेजावलाय मालाय बयबो लोगोफोरा गासिबो बाइकजों थांजोबोनो हा नोंहा थाखा दंबा बायनानै होबानो जाबायना नोंसाला आखल मोजांनो आंखौलाय मानो थिनबाय थादों लासिं सिं फिसाला सासेनोनो बायनानै होनो हाया मानोथो फिफा नोंलाय आंखौसो बायनानै होलायलायबावो फैसाखौथ' गैया होन बायनानै होनो हाया नालाय लेक्सार माला फिफा जालायनानै फिसाला सासेनोनो बायनानै होनो हाया सालि लेक्सार मारि नोंहालाय बायनानै होनो मा जादों थाखा दंबा लेक्सार मारिनायावबा थैखागोनसो आयु फिसालाखौबा एसेबो बुजाय रोङा फाग्लि हिनजावा फाग्ला आंसो दा नांलायबाय दाथा सना मानो आंखौ एथ' थाब लेंहरामोन बेबेथ' जा बेरायहैनो सरलपारायाव आयौ फाग्लि मा सरलपारा बेलाय फाग्ला बे पिकनिक स्पट जायगायालाय माथो हाजो सेर दै स्राय स्राय बोहैनाय मानसिफोरा मालाय जि थांसो गारथारदों आंना लोगोफ्रा थांजोब्बाय मालाय बयफ्रेन्डफोरजों सरलपारायाव होद मा सरलपारा बेलाय जायगाखौनो खोनाफेराखै आङो एलाय आं मिथिखाया बायोबाल आं थांखायो आं मिथिखाया मालाय लोगोफ्रा फट' लाहैजोबसिगोन आंना ओरैनोबा जायगाया जि मोजां खायो दै स्राय स्राय बोहैनाय हाजो एरिया जि मोजांखा मालाय लोगोफ्रासो फट' लाहैजोबथारबाय दिनै गासिबो थांजोबथारदोंलै आंना लोगोफ्रा आंबो थांनो लुबैथारदों थौलै थांनि बेबि दा जाम्बि लोगो थांबानो थाङो नामा रब्रा थांगोन ना उनाव आं दिनै थांगोन आं जेबो मिथिखाया आंना लोगोफ्रा गासिबो थांजोब्बाय बाल आंल'सो दाबो थांफेरनो मोनैयानो मालाय लोगोफ्रा फट' खेबनानै फेसबुकआव जि हगारथारसिगोन आंल' दाबो थांनो मोनाखै आंल' गथ'खौनो दाबो हगारनो मोना बालनि थौलै बेबि थांनि होनदों हा बाल मालायहा बाइकखौनो बिबाबो दासिमबो मोनाखै नोंहा थांनायनि सोर दं बेयाव आयु दासिमबो बायाखै आरो नोङो बाइकखौ फाग्ला थैबायहाय सयथिबो रलै थैया सयथिबो सना बाइक थानायमोनब्ला आंखौ बेरायनो लांगौमोन बाइक गैयिनि थाखायनो नों आंखौ बेरायनो लुगैबाबो लांनो हाला बोरो नोंनि सानैजोंनो बाइक बायगोन होननानै बुंनाया हा आरो बोरो हो आंनो स्कुटि बायनानै होगोन होननाया हा आंनो स्कुटि बायनानै होगोन आरो सानैसोनि उनावनो बाइक बायगोन होननानै बुंनाय रावा बहा थांखो हा ओइ फाग्ला गोनां मानो सिरि नोंलाय मानो दाबो बाइकखौनो बायनो हाया नोंलाय आरो आंनो स्कुटिखौलाय माला बायना होनो हानांगौ होद फाग्लि गोनां बिदोंमोन आङो बिफानाव बिफायासो होआखैबा आंलाय मा मोनथिगौसि हाद बाल नों फाग्ला बायदि हौवाखौ बयफ्रेन्ड लानानै आंहा गावनि खाफालखौसो गाज्रि खालामना लानाय जादों गुबुन हौवाखौ बयफ्रेन्ड लानायमोनब्ला आंखौ गोबां जायगायावनो बेरायनो लांगौमोन ओइ फाग्ला गोनां हौवा नों बाइक बायनो हायाब्ला आरो आंनो स्कुटि बायनानै होनो हायाब्ला नों आंनि दिनैनिफ्राय बयफ्रेन्ड नंला नों आंखौ दालासै सिगाङावनो बुंखादोंमोन आं माथो नों जुदि बाइक बायनानै लानो हायाब्ला आरो आंनो स्कुटि बायनानै होआब्ला आं नोंखौ बयफ्रेन्ड लानाय नङा होननानै दा नों आंनि बयफ्रेन्ड नंला आंखौ बेरायनो लुगैबाबो बेरायनो लांनो हाया स्कुटि बिबाबो बायनानै होनो हाया नांलालै आंनो नोंखौ बाबाय आङो दस्रा हौवाखौ लानायमोनब्ला आंनो मा लांखावनो स्कुटि बायनानै होसिगौमोन नांला आंनो नों बायदि हौवाखौ बालनि थादो नोङो बायगोन ना जाम्बिलाय दिनै बायनो हायाबा बायनो हाया जायो नामा र' मास मोनसे थानानै बायगोन ना सोर फाग्ला गोनां आंखौ थगायगोनसो नोङो दानोबा बायनानै होनो हायाखै आरो उनाव बायगोन होननानै थगायगोनसो नोङो आंखौ आं लानो हानाय नङाहाय नोंखौ थादो नोंहा दिनैनिफ्राय हारसिङै सना आंखौ गारनानै थांना आं थानो हानाय नङा नों आंखौ गारनानै थाङोब्ला आं सानैसो उनावब्लाबो बायगोन ना नोंनो स्कुटिखौ हगार फाग्ला आंनि मोदोमाव दादां नांला आंनो नों